Hello friends, बरायबाय Bodo Jubin for official YouTube channel of in खनसेबाव latest update लाना फैबावबाय दा रिलिया जोंहा 30 निफ्राय जागोन नालाय दा बारा टाइम गैया स गोबां गोनो गोथो जागासिनो दङ एडमिटआव मिस्टेक फैदों मेल जेन्डार अके स बेनिफ्राय बार्थडे बा नोंथांमोननि क्वालिफिकेशन अके एबा एड्रेस दा मा खालामनांगौ खालामा नोंथांमोननि लेटेस्ट आपडेट लाना फैदों जाय नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालाम नोंथांमोना साख्रिनि आपडेट मोनबाय थानो हागोन आरो जेब्ला बिटिसिनि साख्रि फैयो नोंथांमोना लेटेस्ट आपडेट इनफरमेशन मोननो हागोन बे चेनेलाव स दायो फैबाय जों अफिसियेल साइडआव बेनिफ्राय रानिं दङ गासैबो पोस्टआवनो 3200 दङ हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 1600 मिटार्स दङ हौवाफोरा 14 मिनिट्स टाइम मोनदों हिन्जावफ्रा 8 मिनिट्स टाइम मोनदों अके स नोंथांमोना गासैबो पोस्टआवनो रानिं खालामनांगोन बिनि उनावसो गाव गावबागाव स्टेजआवहाय सिलेक्शन प्रसेस दङ जेरैहाय ग्रेड 1 आव नोंथांमोना थाबायनांगोन आरो गार्डआवबो थाबायनांगोन नाथाय कामान्डआव नोंथांमोना थाबायनाङा स खारनाय मिथिखाबाय 8 मिनिट मोनगोन हिन्जावफ्रा 1600 मिटार्सखौहाय 6 मिनिटआव खारोब्ला मोजां नाम्बार मोनगोन बेनिफ्राय 14 मिनिट्सआव नोंथांमोना हौवाफोरा खारथारनांगोन जायखिजाया क्वालिफाइड जानो एन्ड लोगो लोगो लं जाम्प दङ स नोंथांमोना लं जाम्पखौ बारनांगोन मेक्सिमाम बारोब्ला नोंथांमोना चान्सखौ मोनगोन दा खारनाया गासैबो पोस्टआव 3200 मिटार्स बेखौ नोंथांमोना गोसोआव लादो आरो बे जागायसिगोन 30 निफ्रायनो स बेखायनो एडमिटआव मिस्टेक जादोंब्ला मा खालामनांगौ दा एडमिट डाउनलड खालामाखैबा एडमिट कार्डआव थुनाय लोगो लोगो नोंथांमोनाहाय एडमिट डाउनलड खालामनो हासिगोन दायो लिंकआ सोलिगासिनो दङ जेबो प्रब्लेम गैला दा बेखौ नोंथांमोना खालामना लादो स बेनिफ्राय नोंथांमोना एडमिटआव मिस्टेक जादोंब्ला मा खालामनांगौ अके गोबां गोनो गोथो जागासिनो दङ आरो बे रिलिया जागायसिगोन नालाय 30 निफ्रायनो बेखायनो बयबो दायो रेडि जादो आरो थाबनो बेयाव नोंथांमोना साख्रि मोननो हागोन अके मेयावनो नोंथांमोना साख्रि जानायनि चान्सआव दङ स बेनिफ्राय नोंथांमोना मिस्टेक जादों नङा होमबा जेन्डार डेट अफ बार्थ बा नोंथांमोननि माखासे डिटेल्सआ स एड्रेसा हमना ला दा अब्ला मा खालामनांगौ नोंथांमोना जेबो टेनसन लानो गोनांथि गैया नोंथांमोना खालि फकास खालाम रानिं खालामनायाव प्रेक्टिस खालामनायाव स बिनि सिगां मोनसे खामानि मावनांगोन नोंथांमोना जायफ्रा गोरोन्थि जादों मोनसे खामानि मावनांगोन आरो बेखौ नोंथांमोना दायो डिटेल्सखौ होगासिनो दङ आरो भिडिअ नायनानै मोजां मोनोबा लाइक एन्ड कमेन्ट्स खालाम जेब्ला पिएचडि एबा फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्टआव थांगोन अब्ला नोंथांमोनखौहाय डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामगोन बे डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामनाय टाइमावनो नोंथांमोनाहाय पिआरसि नांलाया जेबो टेनसन लानाङा जायफ्रानाखि पिआरसि गैया आरो जेबो टेनसन लानाङा बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेटआ नांथारगोन बेखौ नांथारगौ कास्ट वाइसआवहाय बेखौ नांथारगौ अके जेब्ला नोंथांमोना रानिं खालाम थांगोन ना अब्ला डकुमेन्ट्स भेरिफिकेसन जागोन नालाय दा बेयाव नोंथांमोनखौहाय भेरिफाइ खालामगोन सोर भेरिफाइ खालामो बेनो जाबाय नोंथांमोननि माखासे डकुमेन्टेसन नायग्रा थायो आरो बेयाव सासे डाटा एन्ट्रि अपारेटर थायो बिथांमोना नोङो जेब्ला एप्लाइ खालामदोंमोन मा साबमिट खालामदोंमोन बेखौहाय नों लांफानांगोन बेखौनो भेरिफाइ खालामगोन स बिनिफ्राय मिस्टेक जादों दाना दा मिस्टेक जानाया मा खालामनांगौ नोंथांमोना जेब्ला थांगोन अब्ला मोनसे मोनो बेनो जाबाय डाटा एन्ट्रि अपारेटर बिथाङा भेरिफाइ खालामो नालाय बिथांनो नोङो खिन्थानांगोन जे नोंनि बार्थडे सिखिनि नोंना जेन्डारा मिस्टेक जादों मेलाव फिमेल फिमेला मेल जादों बा नोंनि माखासे डिटेल्सआ नोंथांमोना लगइन खालामनाय लोगो लोगो मोनजोबगोन बिथांमोनाहाय मोनजोबगोन आरो भेरिफाइ खालामनानै गासिबो अकेब्ला स नोंथांमोनखौहाय एडिट खालामना होनायनि अप्सनखौ होयो स बेखौहाय नोंथांमोना जाहाथे गोसोआव लायो जेब्ला थाङो दा बेनिफ्राय मोनसे चान्स मोनबावो बेनो जाबाय एप्लिकेसन दा बेखौ सोर होयो आर' माने मा बेनो जाबाय रिक्रुटिं अफिसार माने जायनोखि बे पिएचडिखौ लायो बेयाव सासे अफिसार थायो बेजों डिसकास खालामनानै स नोंथांमोना रायलायनानै एप्लिकेसन होयोब्लाबो आरो नोंथांमोना एक्सेप्ट जायो स बेखायनो बे खामानिखौ जाहाथे नोंथांमोना मावना लायो मानोना बैसोआ खम जानाय लोगो लोगो बैसो बारा जानाय लोगो लोगो जबनि खोथा थायो हमना ला 1 इयार सिगां नोङो हमना ला रिटायारबो जानो हागौ स बेखौ नोंथांमोना जाहाथे लायो दा बेनिफ्राय नोंथांमोना मिथिबाय दा बे खामानिखौ मावना लादो जायफ्रा मिस्टेक जादोंमोन जेबो टेनसन गैया आरो नोंथांमोना जाहाथे एप्लिकेसन होयो बा रायलायनायनि गेजेरजों नोंथांमोना बे प्रब्लेमखौहाय सल्भ खालामनानै लानो हायो दा लोगोफोर 100K जाथारसिगोन नोंथांमोननि अननायाव आं आसा खालामो नोंथांमोना बेफोरबायदिनो सापर्ट होबाय थागोन आरो एडभान्स थेंक इउ सो माच गासैनिसिमबो जाहाथे 100K नोंथांमोना खालामना होनो थांगासिनो दङ आरो हानायसेबां शेयार कमेन्ट्स लाइक एन्ड साबस्क्राइब खालामदो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान